खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दखना दुलार बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि HSLC आरो हाई सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायदों। मनमति बर'आ बै समाव रैसुमै खमामजों उन्दै रेडिअ मोनसे मेथाइ खनबाय थायोमोन। बे मेथाइआ ओरैबायदि: सैथो नाजानाय गैयाब्ला, गावखौ फोथायनाय गैयाब्ला जाफुंनाय नङा जिउनि थांखिया होननानै जोंनि आइमोना जोंखौ बुजायोमोन। बेसेबां मोजां मिनिंफुल नङा होमबा? सैथो नाजानाय गैयाब्ला, गावखौ फोथायनाय गैयाब्ला जाफुंनाय नङा जिउनि थांखिया। सेल्फ कन्फिडेन्स जादों गावनि सायाव फोथायनाय। येस, आं बेखौ मावनो हागोन, आं बेखौ फोजोबनो हागोन। दिनै आं साइन्सखौ फरायनानै फोजोबगोन, मेथ्सखौ फरायनानै फोजोबगोन, इंराजिखौ फरायनानै फोजोबगोन। बे नोङो मा गावखौ फोथायनानै थानांगोन आरो बिनि थाखाय मोनसे सैथो नाजानाय। बे मोननै जिनिसा गैयाब्ला जाफुंनाय नङा जिउनि थांखिया होननानै बुंदों। नों जेसेबां थांखि लाया मानो जाफुंनाय नङा आरोखि। नङाबा ओंखायनो क्लास 9, 10 आरो जायफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जाबाय, बेस्ट अफ लाक हरबाय। साइन्सआव लायोना आर्ट्सआव लायोना साइन्सआव लायो बेखौ नोङो सेलेक्ट खालाम। आरो जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामबाय, सोरबा साइन्सआव खालामदोंब्ला इन्ट्रेन्स लिरबायब्ला नङाब्ला लाइनआव थांदों। आरो जायफ्रा BA, BSc, BCom फरायनो गोसो मेजरखौ सेलेक्सन खालाम। NEP फैबाय, निउ एडुकेसन पलिसि। बे निउ एडुकेसन पलिसिनि उनाव जायफ्रा क्लास 10 नोंसोरो मेट्रिक होनो मोनगोन आरो जायफ्रा 9आव फरायबाय थादों हयथ' बिसोरो मेट्रिकआ नेक्स्टआव जायाबो जानो हागौ। 9, 10, 11, 12 बेयो मोनसे क्लास जासिगोन। बियो 9, 10, 11, 12 मोनसे क्लास जागोन। 9 निफ्राय आप टु क्लास 12 आवसो नोंसोर मोनसे एग्जाम होनांगोन। खिन्थु 6 माहनि उनावहाय एग्जाम जाबाय थागोन आरोखि। साइन्स, आर्ट्स, कमार्स होननाय गैला। बे 9, 10, 11, 12 आव नोङो साइन्सखौ फरायनांगोन, कमार्सखौ फरायनांगोन, नोङो मा आर्ट्सखौ फरायलांनांगोन। दारकुसि हालामाव थानाय HSLC आरो हाई सेकेन्डारि जोबथा आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायो। बे हाबाफारिखौ दैदेनो मासिगिरि महरै दारकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। मेलखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बासिराम रामसियारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। HSLC आरो हाई सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारिजों लोगोसे बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफायो। बे हाबाफारियाव दारकुसि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि रबिराम बर', फोरोंगिरि हरमहन स्वर्गियारि, फोरोंगिरि हरकान्त बर', फोरोंगिरि उपेन्द्र चन्द्र बर' आरो फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव 300नि बांसिन फरायसा फरायसुलिफोर आरो रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दारकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो HSLC आरो हाई सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायबोबाय थादों आरो मान होबोबाय थादों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।